आङो बयनोबो मिडिया लोगो नोंथांमोननो साबायखर बावबाय। लोगो दिनैनि बे गोथार दिनाव जोङो जे दिनै रेलि लादों, बे रेलि लानायनि मोनसे मेन उद्देश्यआनो जाबाय जोंनि जे मिशन 9 लाख ट्री प्लान्टेशन खालामनो नागिरदों। बेहाय बे प्रग्रामखौ जाहाथे बयबो साक्सेसफुल खालामो बेखौनो एवारनेस होनाय दिनैनि बे रेलि लानायनि मेन उद्देश्यआ। दा बेजोंनो जों फोरमायनो लुबैदों जे बनसुआ नट अनलि बिफां गायनाय, बहुतथा बिभिन्न सेक्टरावबो बनसुआ नोजोर बोगासिनो दं। जों एजुकेशन सेक्टरावबो जोङो लाबोगोन। दिनै बिफां गायनायखौ जेरेखम जा गिदिर मोनसे प्रग्राम लानानै जेखौ खालामदों, बेबायदिनो जोङो एजुकेशन सेक्टरावबो जों लाबोनो नागिरदों। जोंनो जेनेबा रबटिक बानायनायनि खोथा, ओमफ्राय स्किल डेभेलपमेन्टनि खोथा, माने जाहाथे जोंनि गथ'फ्राबो जाहाथे माबाखौ जोंनि बे रबटिकनि सायावबो जों खामानि मावनो हायो आरो AI बेफोरबायदि ट्रेनिंनि प्रग्रामफोरखौबो जों लागासिनो, जोंनो नेक्स्टआव लागोन आरोखि नैबे मिशन जोबखांनायनि उनाव। ओमफ्राय जों दा आरो मोनसे जिनिसखौ फोरमायनो लुबैबावदों जे जों फरेस्टखौ मानो गोसो होदों होनोबा, फरेस्टखौ जों जेब्ला प्रिजार्भ खालामनो हाबाय, दा फरेस्टआ जोंनि नेचेरेल रिसोर्स, जोंनि BTCनि रिसोर्स मोनसे। बेहाय थानाय जिब जुन्थु बे जोंनि रिसोर्स। दा बेजों लोगोसे बे खाथि खालानि जेसेबां थागिबि दं बिथांमोनाबो जाहाथे इक'नमिक डेभेलपमेन्टखौ खालामनो हायो, इक'नमिक एक्टिभिटिस माखासे मावनो हायो। बे हाबाफारिनि थ्रुयै, बे मिशननि थ्रुयैनो जों बेफोरखौ लांफालांगोन। जेरै फर एग्जाम्पल आं बुंनो नागिरदों जे जोङो बि किपिंनि ट्रेनिं होनानैहाय बै जायगानि मानसिफ्रा जे माखासे थांना थानायनि राहाखौ लानो हायो। दा माखासे भार्टिकेल प्लान्टेशन खालामनानैहाय एबा हाइड्र'पनिक खालामनानैहाय बै जे गिदिर इसिबां जे हा, बिगा हा, हाजार बिगा हा जे ओरैनो गोलैनानै दं फरेस्टनि सिङावबो, फरेस्ट भिलेजनि सिङावबो, दा बैफोर भिलेजफ्रावबो जाहाथे गोदान मेथडलजिनि एग्रिकालचार प्रेक्टिसा जाहाथे जायो, जों बेखौ BTC गभर्नमेन्टनोबो जों साबमिट होगोन। BTC गभर्नमेन्ट एन्ड आसाम गभर्नमेन्टनोबो जों बेखौ खावलायो जाहाथे बेफोरबायदि अल्टारनेटिभ जुदि माबाखौ एक्टिभिटिस, एग्रिकालचार एक्टिभिटिसखौ लायोब्ला बै जे इनक्रोचार्स, गोदान बिफां दाननाय, बे खामानियाबो लासै जोबलांगोन जों सानो। आरो जोंखौ बहुतथा साइडनिफ्राय जोंखौ प्रेसार होदों एभिक्सननि खोथाखौ मानो बुङा होननानै। बनसुआ मानो बुङा एभिक्सननि खोथा? खिन्थु जों बुंगोन एभिक्सना फाइनाल सलुसन नङा। एभिक्सना जोंनि मानसिनि थांनानै थानाय एबा फरेस्टखौ रैखा खालामनायनि फाइनाल सलुसन नङा। बिसोरनि बै जे जायफ्रानाखि बेफोरबायदि बिफां दानफायनाय एबा इनक्रोचमेन्ट खालामदों, दा बिथांमोननि माइन्ड स्टेटखौ चेन्ज खालामनायासो देरसिन। जेब्लानाखि बिसोरनि माइन्ड सेटखौ जेब्लासिम चेन्ज खालामनो हाया, अब्लासिम इभिक्सनजों जेबो जाया। जों बेखौनो फोरमायदों दिनैनि नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै, माने इभिक्सननि मोनसे सलुसन नङा, खिन्थु बिसोरखौ अल्टारनेटिभ राहा लामा देखायनायाबो जोबोद गोनां। बिथांमोननि गथ' गथाय आरो जेसेबां बेहाय स्टेक हल्डार्स दं, बिसोरखौबो जोङो ट्रेनिं एन्ड माबाखौ जों होनांगोन आरोखि। दा आरो दिनैनि बे रेलि एबा नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जों बेखौबो फोरोङो, बनसुआ बाहाय मोनसे कनसियास मोनसे पदक्षेप लानानै थांगासिनो दं। जे बेयो जाहैबाय जानायनि खाद्य जानाय, देट मिन्स भेजिटेबोल्स। जों जे भेजिटेबोल्सखौ जों टाउन सहराव जेसेबां साप्लाइ सफैगासिनो दं, बिसोर गासिबो पयजन गोनां। दा जों बनसुआ बेखौनो जों एवारनेस होनो नागिरदों जे जानायनि बेलायावबो जाहाथे जोंनि ट्रेडिशनेल हार्ब, जोंनि हाग्रायाव मोननाय माखासे हार्ब, बेखौबो जाहाथे डमेस्टिक न'आव लाबोनानै माखासे गायो। जेरेखम दिंखिया, फर एग्जाम्पल आं बुंबाय, दिंखिया, सिब्रु, बेफोरबायदि जिनिसखौबो जों जानो सोलोंनांगौ। बेफोरखौबो जोङो माने बिबांखौ बारायहोनांगौ, बिनि प्रडाक्सनखौबो बारायहोनांगौ, न'आवबो लाबोनांगौ। आरो लोगोसे हानायखिनि न'आवनो
माने भेजिटेबल्सफोरखौ गायनांगौ बेखौ बुंनायनि मेन खारना जाहैबाय जोंनि इक'नमिकआ जाहाथे नैबे आननेसेसारि बुस्थु जानायनि जाउनाव बेमार आजारजों जाहाथे गोलैनाङा जोंनि हेल्थआ थिग थायो ओमफ्राय जोंनि हेल्थ बे सेक्टरावबो जों खामानिखौ मावगोन जों बेखौनो फोरमायदों दिनै बिफां गायनायनि थ्रुयै फरेस्टआव हाबनायनि थ्रुयै जों बेखौनो फोरमायदों जे यां जेनेरेसना जाहाथे बेफोरबायदि गोदोनि बर' आजै आजौआ जेरेखम जानायनि आदब खायदा दंमोन बेफोरखौबो जाहाथे लायो आरो बाजाराव मोननाय जेसेबां गोदान गोदान मा होनो भेजिटेबल्स बेफोरखौबो माने साग्रिद जानानै जायो बेखौ जों मेसेज होनो नागिरदों दिनै बबेनिफ्राय हिसाबै मा बुंनो सानदों नोंथाङा येस बिसायख'थियाव जायफ्रा देरहानानै दैथाय हरजाबाय माने बहुत बिजेपि आरो जोंनि बिटिसिआव बिजेपि एबा कंग्रेस जायफ्रानाखि सहैबाय एबा बिपिएफ जायफ्रानाखि सहैबाय बिथांमोनखौ जों जेब्लाबो बनसुनि थरफनिफ्राय शुभेच्छा हरो आरो बिथांमोना जाहाथे माने जातिनि थाखाय आरो जोंनि देशनि थाखाय खामानिखौ मोजाङैनो मावलांगोन आरो माने जेसेबांखि स्किम आरो जेसेबांखि फान्ड माबा दङ बे जाहाथे माने मोजाङै डिस्ट्रिबिउसन जायो बेखौ जोङो खावलायो आरो मोनसे जिनिस आं बुंनो नागिरदों जे जोंनियाव बड'लेण्ड मुभमेन्टआव जाय मैखोमै बाहागो लाबोनानै लिडारशिप लाबोदों जे जोंनि थरफनिफ्राय बनसुनि थरफनिफ्राय प्रमिला रानी बायद'आ जाहाथे बिथांनि जिथु क्राइटेरिया मिलायो देग्लायनि जे बिटिसि देग्लायनि जे आसाम गभर्नमेन्ट बिथांखौ जाहाथे बबेबा जायगायाव इंगेज खालामो इंगेज इन दा सेन्स जों लुबैनाय मा गभर्नर बेफोरबायदि बबेबा स्टेटनि गभर्नराव जाहाथे बे एनडिए गभर्नमेन्टआ बिथांखौ इंगेज खालामो जों बनसुनि थरफनिफ्राय जों बेखौ जेब्लाबो हास्थायो जों बिफां गायाखै दिनै जोङो बिफां फुलि रानगोन जायफ्रानाखि गावनि जायगायाव एसे जायगा दं बे जायगायाव फांसे बिफां जाहाथे गायो जों बेखौ गिफ्ट हिसाबै होगोन आरो माने जों बेखौनो दिनै थांखि आरोखि जेसेबां हायो ओमफ्राय दिनै रेलिया जोङो बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलनि बे बड'फा नोगोर बेनि गेटनिफ्राय आरम्भ खालामनानै जों मेइन मार्केट क'क्राझार मेइन मार्केटसिम जों माने एवारनेसखौ लागोन आरोखि बिसायख'थियाव सोरबा बे नोंथांमोननि जिहेतु बिफां फुलि गायनायनि मिसन बेयो सोलिगासिनो दं सिगाङावनो नैबे फुंबिलिनि समाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गासै थागिबिफोरनो जोङो हामलायनायखौ जों बावहरग्रोबाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियननि बनसुनि जेनाखि थांखि 9 लाख मोनसे बिफां गायनायनि जेनाखि थांखि बेखौ जों 28 थारिखआवनो जोङो जागायदों आरो फैयै फैयै दिनैहाय आरोबाव नै जोङो बे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझारनि नोगोराव जों मोनसे रेलि मोनसे एवारनेस मोनसे सांग्रांथि मेलखौ जोङो दिनैहाय जोङो लादों बे सांग्रां मेलनि गेजेरजों बेखौनो जों फोरमायनो सानो जे दंफां गायनाया जोंनि थाखाय जों मानसिनि थाखाय बेसेबां गोनांथि मानो होनोब्ला नोंथांमोना नै नुबाय गोबां बिफांफोरखौ दिनैहाय जोंनि जातिफ्रा जोंनि मानसि हारिया गावनि बेनिफिट्सनि थाखाय गोबां जायगायावनो दंफां दानफायबाय गावनि थामोनथानि थाखाय दंफां गायफैदों गावनि बेनिफिट्सनि थाखाय दंफां गायफैगासिनो दङ नाथाय जोंनि नेचारा दिनैहाय बेसेबां खहा जागासिनो दं नेचार खहा जानायजों लोगोसे मिथिंगा दंस जानायजों लोगोसे जों मानसि हारियाबो दिनै खहा जालांगासिनो दङ दिनै जों मोजां रोखोमै जों अक्सिजेन मोनला दिनैहाय मोजां रोखोमै जोङो बारहावाफोरखौ जोङो मोनला पलिउसना बारा जालांबाय आरो जों ओरैबायदि दुखुनांथाव जाबावबाय जोंनि जेनाखि फरेस्ट लेन्ड जोंनि फरेस्टआवनि जेनाखि दंफां लाइफांबा बेखौबो दानफायनानैहाय दिनै जिब जुनारफ्रा बाहेरायाव ओंखारनांगौ जानानै फैबाय बिथांमोना दिनै थानो जायगा मोनला बिथांमोना दिनैहाय मानो जानो जायगा मोना बेनिखायनो बाहेरायाव ओंखारनांगौ जानानै फैदों बे थांखिफोरखौ लानानै जों बर' माहारियारि फरायसा आफादजों लोगोसे जोंनि सिखना जोहोलाव माल्टिपार्पास क'पारेटिभ ससाइटि जों मोननै नैबे अर्गानाइजेसना मोनसे पदक्षेपखौ जोङो लानो हादों दि साफ्रोमनि बे माइन्डसेटआव जाहाथे नैबे दंफां गायनाया मानि थाखाय गोनांथि बेखौ जोङो माइन्डखौ जों सोनो हायो मानसि जाथिया जाहाथे थांना थासान्दि समाव नैबे दंफांखौ जाहाथे गायनानै लायो आरो बेजों लोगोसे मोनसे मोजां बारहावाखौ जों बड'लेण्ड ओनसोलाव जों लाबोनो हायो जों बड'लेण्ड ओनसोलखौ गोथां बा ग्रिनारि बड'लेण्ड जों खालामनायनि मोनसे थांखिखौ जोङो लागासिनो दङ आरो जोङो खावलायो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जाय बिथांमोना
न'आव थानानै बा गावसिनि बिजनेस पारपसनि थाखाय न'निफ्राय ओंखारनो हाया बिथांमोना जोंनोहाय फिसा मोनसे अनसुंथाइ होनायजों लोगोसे बिथांमोना जोंखौहाय मदद खालामनो हागोन आरो बिथांमोननि नामावनो जों दिनै दंफांखौ जों गायनानै होनाय जागोन दा जोङो बेखौनो जों खावलायबावनो नाजायो नोंथांमोना जेरावखि थाया मानो सम दङबा अननानै 2 मिनिट 3 मिनिटसो सम होनाबाबो जाहाथे बिफांखौ गायना लायो आरो बेजों लोगोसे जों बयबो दिनै आखायावहाय मोनसे बिफांखौ लादों बिथांमोना सोरबाफोर जुदि बिफां गायनो गोसो दंबा दंफांफोर दङबा जों बेखौ दिनै राननानै जों होलांनाय जागोन जागायनायनिफ्राय दिनैसिम बेसेबांसो बिफां गायदों जोङो जागायनायनिफ्राय दिनैसिमाव जों गैयालाबो 7,000सो बिफांखौ जों गायजेननो हाबाय मानो होनब्ला गाबोन आरोबाव जोंना चिरां जिल्लायावबो दंबावो चिरां जिल्लायावबो जोङो दाउखा बाहा आरो रायपुर जायगायावहाय जों गायनाय जाबावगोन गाबोनहाय गोबां डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जिल्लानिफ्रायबो बाहागो लाफैबावगोन गाबोनबो आरोबाव जोङो 4,000 प्लासखौहाय जों गायनो हाबावगोन बिफां गायनाय हाबाफारिया आरो बेसे जोंनि मिशन जोंनि भिजनआ जेब्लानाखि जों मोनफुंनाय नङा अब्लासिमहालागि जों बेखौ जों गायलांबाय थागोन मानो होनना बुङोब्ला जों अनलि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवल' जोङो जागायनो हादों जों आरोबाव गोबां डिस्ट्रिक्टफोर दं गोबां जिल्लाफोर दं गोबां जायगाफोर दङ जों जोंनि बिफांखौ जों गायलांबाय थागोन